साननैसो सिगां जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराय देखेब नार्जारि जाय बिथाङा ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा आरजायै बाथ्रा बुंलाबाय थादों। दा बेखौ लानानै आङो सानो रायजो राजाफोरनिसिम फंनैसो मिथिहोफिननांगौ एबा दावराय देखेब बिथांखौ बुंफिननांगौ दं होननानै आं सानो। दा ओंखायनो जे बिथांनि जे ससियेल मिडियाफ्राव बाथ्रा बुंलाबायनायफोरा जे ओरैबायदि सासे व्यक्ति बायदि जेराव सोरबा उन्दै गथ' माने सर्टफट जानला मोनला माने कमेन्ट खालामनाय बेफोरबायदि मोनसे स्वभाब चरित्रनि जे बाथ्रा बायदि बिथांनि खुगानिफ्राय जों ओंखारनायखौ नुदों। दा ओंखायनो आं सानो बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा जाहाथे गावबो एसे मोजाङै आब्रुथि गोनां सासे मानसि हिसाबै बिथाङा इयुनाव बाथ्राफोरखौ कमेन्टफोरखौ होयो, आं बेखौ आसा खालामो। दा आं गिबियावनो बिथांखौ बुंनो सानोदि 2014 जे सननिफ्राय जाय भुवा ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै एमपि जादों होननानै नब' कुमार सरनियाखौ बुंग्रा केस होग्रा रायजोफोरनि सिगाङाव बिगाब बिगाब गाज्रि खोथा बुंग्रा नब' कुमार सरनिया दिनै जे बिपिएफजों ज' आखाइ हमनानै खामानि मावनोसै बा मावबाय, बे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव जे दावराय देख्रेब बिथाङा नब' कुमार सरनियाखौ बोरै गावसिनि मानसि एबा बिथांनि सेराव आश्रय लानानै बोरै खामानि मावनो नागिरखो बे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों। मानोना थांनाय 12 जिथु नभेम्बर एबा मैया जे जुन दास जाय बिथाङा अबर' सुरक्षानि सासे दैदेनगिरिमोन, बिथाङानो क्लियार खालामनानै होबाय जे नब' कुमार सरनिया आरो हाग्रामा महिलारिजों ज' खामानि मावलायनाय जाबाय बा बिथाङा नब' कुमार सरनिया बिपिएफनि सासे सापर्टार हिसाबै खामानि मावबाय, बे बाथ्राखौ मैया फोरमान खालामखांनायनि उनाव आं दिनै बेखौसो बुंगोन जे दावराय देख्रेब बिथाङा बिपिएफ पार्टिनिफ्राय बिथाङा ओंखारबोनो हागोन ना हाया, बे प्रथम कुइसन। मानोना जाय दावराय देख्रेब बिथाङा जे बुंबाय थादोंमोन जे नब' कुमार सरनियाया भुवा सार्टिफिकेट लानानै एमपि जानाय, ट्राइबेल सार्टिफिकेटआ बिथांनिया भुवा सार्टिफिकेटसो, बिथांनि एमपिया जानो हाया, बिथांखौ केस होनानै रायजो राजाफोरनियाव फैसा खांग्लुंजोबनानै माने न'खर न'खर हाबनानै थाखा फैसा कालेकसन खालामनानै केस गेलेग्रा नब' कुमार सरनियानि हेंथायै बे बिथाङा दिनै बिपिएफआव हाबहैखांनायनि उनाव बिपिएफखौ समर्थन होखांनायनि उनाव दावराय देख्रेबा बिपिएफखौ ओंखारबोनानै बाथ्रा बुंनो हागोन ना हाया, बे प्रथम कुइसन। मानोना नब' कुमार सरनियाजों हाग्रामा महिलारिजों आखाइ हमनायनि आन्दोआव मा थानो हागौ बेखौ जुदि दावराय देख्रेबा मोजाङै रायजो राजाफोरनो खोन्थानो हायाबा खिन्थु बे मोजां जानाय नङा। मानोना बाथ्रा बुंनायनि मोनथायखौ दावराय देख्रेबा गावनिल' बादि साननानै लानानै बाथ्रा बुंनाय बादिखौ जों नुगासिनो दं। बाथ्रा बुंनायनि मोनथाया बेखौबो मिथिनाया मोजां जे दावराय देख्रेबा बाथ्रा बुंनायनि मोनथाया साफ्रोमबो नागरिकनावनो दङ आरो बे मोनथायखौ पृथिबियाव बयनोबो होदों। खुगा दं होननानै जानला मोनला सर्टफट जेबो ओंथि गैयै जायखौनो बेखौनो मुं खारिनानै उमुक माने उमुक उमुक आमोखा फाल्ला होननाया दावराय देख्रेबनि मुङाव जानो नाङा। मानोना बिथाङा गावखौनो सासे लिडार साजायनानै बुंग्रा मानसि, गावखौनो सासे लिडार होननानै जाहिर खालामग्रा दैदेनगिरि सासे होननानै गावखौनो लाग्रा दावराय देख्रेबनि खुगायाव बे बाथ्राफ्रा फैनो नाङामोन। दा सोरांबानो प्रमद बर' माने हारिनि फोजोबस्रांग्रा, दिपेन बर' हारि फोजोबस्रांग्रा, इउजि ब्रह्म हारिनि फोजोबस्रांग्रा, बेफोरबायदि मुं खारि खारि फारिलाइ खालामग्रा बे दावराय देख्रेबा दिनै आसि थाइसेखौ मालायखौ थुयोबा। आसि थाइथाम थाइब्रैया गावखौबो थुनाय बादि जागोन ना जायाखै बेखौ मोनसे एसे मोजाङै साननानै बे दावराय देख्रेबा नायग्रोनायसै। नोंजों मालायखौ आखाइ थुबाय थायो, मालायखौ बिराद गाज्रि गाज्रि मुंस्रि बिपिन बर' माबा बर' प्रमद बर' हारिनि देशुरि हारि फोजोबस्रांग्रा आरिग्रा, नों माबायदि हारि अनसायग्रा बेखौ नों एसे मोजाङै साननानै नायग्रोलाय। दावराय देख्रेबा एसे मोजाङै साननानै नायग्रो। नोंथाङा बुंनो नागिरदों जे दिनै बे प्रमद बर' इउजि ब्रह्म बिपिन बर'मोननि दारै बर' हारिया जोबस्रांबाय, नों मालाय बेसेबां हारि अनसायग्रा? बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों दिनै जे जाय मानसिखौ हारिनि सुथुर होननानै नोंथाङा बुंबाय थादों बे मानसि नोंथाङा दिनै लोगो जानानै खामानि मावगासिनो दं। 17 बोसोराव दिनै बिपिएफनि सरकार, जे बाथ्राखौ जों नोंथाङाबो मोजाङै मिथिगौ, आंबो मोजाङै मिथिगौ, रायजो राजाफ्रा मिथिगौ। दिनै बे 17 बोसोराव नोंथाङा बुंबाय थानो नागिरदों जे हारिनि राङाबाजि, गावजों गाव न'खराव बुथारलायनाया इउजि ब्रह्मनि दारै जादों, प्रमद बर'नि दारै जानो नागिरदों, सोरबा दिपेन बर'नि दारै जानो नागिरदों होननानै नोंथाङा फोरमान होबाय थानो नागिरदों। आं बे बाथ्राखौ एसे उसुबिदा मोनो नोंथांखौ। नोंथांबादि सासे बर' हारिनि लिडार होननानै लाग्रा, दैदेनगिरि होननानै लाग्रा सासे मानसिनि खुगायाव सब समाय अस्त्रनि मानसि बुथारनाय, माबानाय, गुलि गावनाय आरिनाय होननाय सोदोबा फैनोनो नाङा। सासे दैदेनगिरिनि खुगायाव बे बाथ्राफोरखौ गले गले बुंखारिबाय थानायखाय नोंथांनि होननायखाय जों बुंफिननो गोनां, आं बुंफिननो गोनां सानो। मानोना जानो हागौ 17 बोसोराव जुदि जादोंबा, बुथारलायनाया जादोंबा, गुस्थि संघर्षआ जुदि जादोंबा, बे बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै मिथिथारगौ जे 17 बोसोराव हाग्रामा सरकार दैदेननाय बिपिएफनि आमोलाव बे खामानिया जादों। नोंथाङा सोरमोन? 17 बोसोराव हाग्रामा सरकारनि आन्दाराव नोंथाङा सोर? नोंथाङा मिथिगोना मिथिया? बावबाय जानो हागौ नामा नोंथाङा बिबानगिरि? क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटि बर्डनि नोंथाङा चेयारमेन। नोंथाङा मा मा खामानि मावलांखो? बै समाव बिपिएफनि सासे नेतामोन। जौगालु खामानिखौ बाद दोननानै होमबाथ' नोंथाङाबो बे खामानियाव बुथारलायनाय, गुस्थि संघर्ष बा गोबां हाबाफारियाव नोंथाङाबो जरित होननानै नोंथाङा फोरमान खालामनाय जागोन ना जायाखै? बे बाथ्राखौ रायजोफोरनो क्लियार खालामना होनांगोन, स्पस्त खोथा। दा जोङो गले गले बेखौनो हास्थायदों, नोंथांनि खुगायाव बेबायदि सासे दैदेनगिरिनि खुगायाव बुथारलायनाय, गावथारलायनाय, सोरखौबा मुं सुजानाय, सोरखौबा मुं सुहोनाय, सोरखौबा बुंनानै गावहा क्रेडिट लानाय, बे बाथ्राखौ नोंथाङा लाबोनो नाङामोन। बा नोंथाङा सासे गोरों बेक्ति हिसाबै नोंथांनि खुगायाव बे बाथ्राखौ रायखांनायखाय रायखांनो गोनां बाध्य जादों। दिनै नोंथाङा बुंबाय थादों जे प्रमद बर' हाथाव, बिटिसि बासाव, माबासाव नानान्था खोथाफोरखौ लानानै नोंथाङा मोनसे बांसावबाय थानाय बे बाथ्राखौ नुबाय थादों। जों गोबां बाथ्रा गोबां समावनो नोंथांनि फिननायखौ होनांगौ होननानै जों साना। मानोना नोंथांनि जे आरजायै बाथ्रा, जाय बाथ्राफोरखौ रायजोफोरा 100 मिथिखागौ, ओंखायनो जोङो किसुमान बाथ्राफोरखौ गोबां रायजो राजाफ्रा खिन्थारनांगौ दं होननानैबो सानाखैमोन। दा दिनैनि समाव नोंथांना ओरैबायदि जाबाय, मानसिनाव मोनसे केरेक्टार थायो, जिउ जोबनोसै समाव एकदम माने हां थोनो थोनो समाव बाब्राबनाय बायदि नोंथांनि जेराव बिपिएफनि स्थितिया जेबो गैला। बिपिएफआ गावसोरनि आखलनि दारै, गावसोरनि मावनायनि दारैनो रायजो राजाफोरजों दिनै बेबायदि अबस्थायाव फैबाय। बिपिएफ राजखान्थि हान्जाया फोथासेबो जेबो शक्ति गैला, दिनै गाव हारसिंनो गोमालांनो नागिरनाय, जिउ जोबलांनो नागिरनाय बेबायदि अबस्थायाव दिनै नोंथाङा बिपिएफखौ फोथांफिननायनि, बिपिएफआव दै लुनायनि बाथ्राफोरखौ साननानै फंनैसो बाथ्राफोरखौ गोब्रामलाबायनाय नोंथांनि सिगाङाव जों नुनो मोनो, नोंथांखौ जों नुयो। दा प्रमद बर' हाथावखौ नोंथाङा बोरै बुंगोन? जाय प्रमद बर'आ दिनै बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जे मोनसे कमिटमेन्ट होदों, बे कमिटमेन्टखौ 100% गासिबो मावजोबनो जेरै थांबाय थानाय समाव हाजोबाखै दिनैनि थारिखआव नंगौ। बे समाव नोंथाङा नोङो प्रमद बर' हाथाव होननाय खोथाया खोथासेबो गोरोबा। जों मिथिगौ 17 बोसोराव मा मा जाबोखो, मा मा जाबोदिया। खबसे ओंखाम जानो सान्थि गैया हाग्रामा सरकार दैदेननाय जे सरकार, बे सरकारनि समाव 17 बोसोराव ओंखाम खबसे बिमा बिफा बिदा फंबायजों ओंखाम जानाय परिबेस गैया गोजोनै। स्कुलाव गथ'फोर गथायफोरखौ लेखा फरायनायनि जेबो परिबेस मोनसेबो गैया। हाथाय बाजार खालामनो सान्थियै बेरायनो उदाङै बेरायनो सप्तासेबो टाइम गैया, एक सेकेन्ड एक मिनिटबो सम गैया। बे समाव दिने दिन दावराव दावसि, लांखारनाय, बुथारनाय, जौ जुवा, ड्राग्स मा जादों? बे 17 बोसोराव जादों होनोबा हाग्रामा दैदेननाय सरकारनि आमोलाव जादों। आरो बे सरकाराव नोंथाङाबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट अत जरित होनब्ला नोंथाङा सोरखौ आसि थुनानै बुंबाय थानो नागिरदों? बे गासिबो तथ्यआ रायजो राजानाव गासिबो दंजोबो। आरो बेखौ नोंथाङा मोजाङै सानै हयै बुजिनानै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां होननानै जों ओंखायनो बुंबाय थानाय जादों। दिनै नाय, गोजोन सुक्ति खालामखांनायनि उनावहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दिनै जिबादि मोनसे कमिटमेन्ट रायजोफोरनि सायाव गोजोननो मोनसे थासारि बेखौ दिनै जों लाबोनो हादों। जाय 17 बोसोराव खबसे ओंखाम जानो जोंनियाव गोजोननि थासारि गैया, बे गोजोननि थासारिखौ बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव बे गोजोनखौ जों मोननो हादों। उदाङै जोंनि लरा सवालिया, जोंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव लेखा फरायनो थांनो हादों, गोजोनै ओंखाम खबसे जानानै बिमा बिफाजों दिनै बेबादि मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों। सोलोंथाइ फारसे जों जौगानो हादों। हाथाय बाजार दखान बिजनेस जेरैबो जोंनि गेजेराव जोंनि सान्थि गोजोननायखौ जों लाबोनो हादों। गोबां बाथ्रा दं बुंनांगौआ, नाथाय बे बाथ्राखौ लानानै नोंथांखौ बुजायनांगौ दं होननानै आं साना, मानोना रायजो राजाफ्रा बिनि सायाव मिथिगौ। जाय क'क्राझारखौ मोनसे गिलु फालु मोनसे परिबेस होननानै सारा पृथिबियावनो जोङो मिथिजादोंमोन। दिनै नाय, जाय क'क्राझाराव दिनै इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल, नोंथांमोनाथ' बेखौ 17 बोसोर थानाय समाव बिपिएफनि सरकाराव गोसोखांफेराखै। नलेज फेस्टिभेल खालामदों, दुरान काप बायदि स्पर्टस जेनाखि गेलेनाय बिथिङाव जौगानांगौखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै गेलेनायनि बिथिङै खामानि मावदों। दुरान कापनिफ्राय जुरिनानै गोबां गिदिर गिदिर गेलेनायनि आबहावा क'क्राझाराव लाबोदों। Not only Kokrajhar, जोंनि बिटिआर ओनसोलाव लाबोदों। क'क्राझाराव आरोबाव इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल लाबोनो हादों। गिदिर गिदिर नोङो बेबादि गोजाननि जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि ओनसोलाव लाबोनानै जोंनि थासारिखौ मोजां खालामनांगौनि थाखाय, आबहावाखौ मोजां खालामनांगौनि थाखाय खामानि मावदों। खन्थाइगिरि जथुम जादों, जापाननिफ्राय खन्थाइगिरि फैदों, गुबुन गुबुन देश बिदेशनिफ्राय खन्थाइ आवरायफैदों क'क्राझाराव। बेखौ 17 बोसोराव नोंथांमोना खालामनो हादोंना हायाखै? जायनि थाखाय दिनै नोंथांमोना आरजाथारै राजनिथिनि समाव भट आदाय खालामनांगौनि थाखाय रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै ब्लेकमेल खालामनानै दिनै नोंथांमोना गोबां गोबां जाबां बाथ्राखौ बुंनो नाजादों। बेखौ रायजो राजाफ्रा मिथि जेबो गैया। आरो दिनै बिनि अनगायैबो सुपार 50 प्रमद बर' दैदेननाय सरकारा सुपार 50 खालामनानै जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि गथ' गथायफोरखौ डक्टर, इन्जिनियार गिदिर गिदिर मानसि जानांगौनि थाखाय जे माने आबहावाखौ लाबोदों, बेखौ नोंथांमोना 17 बोसोर लाबोनो हायाखै। बेखौ दिनै लाबोनो हादों बिटिआर सुक्तिनि दारै प्रमद बर' दैदेननाय दिनै सरकारा दिनै लाबोनो हागासिनो दं। बेखौ बुंनानै फोजोबनो।